नवीन फिल्म प्रडाक्शननि बेनारजों दिहुनजानाय मोनसे गोदान बड' कमेडि शर्ट मुभि फैगासिनो दङ। बे मुभिनि मुङानो जादों जांख्रानि आलासि। बिथांमोना नैबे भिडिअखौ दासिमहालागै जेबो आपल'ड खालामथ'वाखै। बे भिडिअआव गुबैयै फाव खालामदों मिजिं, दैदेन, प्रिति आरो रिंखां। जेब्ला बिथांमोना नैबे भिडिअनि माबाफोर आपल'ड खालामगोन, अब्ला आंनि चेनेलाव नोंथांमोननि गेजेराव खनसे आपडेट खालामनानै होफिनगोन। बे भिडिअनि स्क्रिप्ट, कनसेप्ट, डिरेक्शनानो जादों नवीन मुसाहारि। बिथांमोननि बे फैनो गोनां बड' शर्ट कमेडि मुभिआ जोबोरैनो मोजां जागोन। नोंथांमोना एक्साइटेड जानानै बयबो नेनानै थाथ'दो। जेब्ला बिथांमोना नैबे भिडिअखौ फुल आपल'ड खालामगोन, अब्ला नोंथांमोना नवीन फिल्म प्रडाक्शन इउटिउब चेनेलाव नुनो मोनगोन। आरो जेब्ला बे भिडिअखौ बिथांमोना फुलि आपल'ड खालामनानै होगोन, आरोबाव नैबे आंनि चेनेलावबो खनसे आपडेटखौ मोनफिनगोन। बेनिखायनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखिदो। भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। जेब्ला आं गोदान भिडिअनि आपल'ड होयो, अब्ला नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नुगोन। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ थाबैनो लानानै फैफिनगोन।